खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे BTCनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो नागिरदों मानो होनोबा जोंहा नै नभेम्बर मासआ जोबलायलांसिगोन जोंहा दिनै नभेम्बरनि 24 थारिख जाबाय नाथायबा दिनैसिमबो BTCनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माब्लाथो मोनहैनो हागोन बादि मानो होनोबा नभेम्बर मासावनो मोननांगौ होननानै बिथांमोना बाथ्रा होदोंमोन एबा बिथांमोना एनाउन्समेन्टखौ होदोंमोन नाथायबा नभेम्बर मासानो जोबलायलांसैबा अब्ला नोंथांमोना आसाखौ लानो हागोन ना हालिया नैबे नभेम्बर मासावनो मोनगोन होननानै आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जोंनि नैबे BTCनिखौ गारनानै बेलेग माबानि समस्थिफोरनिखौसो सोगासिनो दं नामा जेनेबा जोंनि नैबे BTCआव जा 15था जोंहा समस्ति दङ दा बे 15था समस्तिखौ जोगारनानै एबा बिथांमोना सोआलासिनो बेलेग समस्तियावसो बिथांमोना सोगासिनो दं नामा आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा मैया नैबे आबेयापुरि होननाय मोनसे समस्तियाव सोदों बिनिफ्राय राङाफारा होननाय मोनसे समस्तियावबो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मैया चिफ मिनिस्टार बिथाङा सोना हरदों दे नाथायबा मोनसे बाथ्रा जाहैबाय बे आबेयापुरि होननाय समस्तियाथ' जोंहा नैबेनि उनावसो जानांगौमोन नैबे गसाइगाव समस्तिनि उनावसो बिथांमोना मोननांगौमोन होनाय बादिबा नाथायबा बिथांमोना दायो नै डिसेम्बर मासाव हाबहैबाय नाथायबा जोंहा दा डिसेम्बर मासानो मोनथ'वाखै नैबे नभेम्बर मासाव जोंहा गसाइगाव समस्तिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननांगौमोन नाथायबा दा बिथांमोना गसाइगाव माखासे समस्तिनिखौ बिथांमोना सोगारालासिनो नैबे आबेयापुरि होननाय समस्तियाव बिथांमोना फैसाखौ सोहैबाय जाय समस्तिनि मानसिफ्रा डिसेम्बर मासावसो फैसाखौ मोननांगौमोन दा सानना नायोबा बिथांमोना जेरैबायदि बेहाय लिरनानै होदों जेरैबायदि बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामदोंमोन थांनाय माबायावनो बेखौ एनाउन्समेन्ट खालामदोंमोन एप्रिल मासावनो बेखौ बिथांमोना एनाउन्समेन्टखौ खालामदोंमोन दा जेरैबायदि बिथांमोना एनाउन्समेन्टखौ खालामदों दा बेबायदियै बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोना होयाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेबायदि नायोबाथ' जोंनि नैबे BTCनि समस्तिफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा 10,000 फैसा मोनगोनखौ एसे गोबाव नेबावनो नांसिगोनसो होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा जोंहा नभेम्बर मासा जोबसिगोन जुदि नैबे 6 दिननि गेजेरावनो BTCनि नैबे गसाइगाव समस्तिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनोबाथ' जों बेखौ सानना लानो हागोन जाय मासाव सोनो होनदोंमोन नैबे मासावनो सोमारदों होननानै जों सानना लानो हागोन नाथायबा जुदि गसाइगाव समस्तिनिया नैबे माबायावनो नभेम्बर मासावनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हायाबा अब्ला सानना लादो आरो जोंनि नैबे BTCनिया हले एसे गोबाव नेबावनो नांगोन होननानै आरो नोंथांमोनाथ' बेखौ बयबो मिथिखागौ जोंनि नैबे BTCआव गासिबो खामानियानो लेटल' जायो लेटआ जादों होननानैसो बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा उरन'दिनियाबो जोंना गैया बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनियाबो नै दासिमबो गैया BTCआव रावबो मोनाखै दा बिनिखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि नैबे BTCआव डाबल इन्जिन बायदि जानांगौसो जेनेबा सरकार मोनसे दंखाबावो जोंनि नैबे BTCआव हाग्रामा महिला बिथांमोननि सरकार दायो जाबाय बिनिफ्राय जोंहा आसामाव सरकार दा बिनिखायनो नैबे जोंनि नैबे BTCआव सरकार दा बियो सिगां बेफोरखौसो खामानिखौ मावनांगौ आरो नाथायबा जोंना बेफोरखौ मावालासिनो नै जोंना लेटसो जायो BTCनिया लेटसो जाबावो आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंहरनाय जाबाय जोंनि नैबे BTCनिया माब्ला मोननो हागोन दा बेखौ जेबो बुंनो हाला जेरैबायदि डिसेम्बराव नैबे नभेम्बर मासाव गसाइगाव समस्तिनियाल'सो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा 10,000 फैसाखौ मोननांगौमोन दा बिनिफ्राय डिसेम्बर मासाव जोंनिया नैबे बिजनि बिनिफ्राय तामुलपुर मानास बिनिफ्राय गरायसर बिनिफ्राय जोंहा बिथिं दङ बेरगाव माजबा टंला बेफोर समस्तिया जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननांगौमोन नैबे डिसेम्बर मासाव दा जोंहा नैबे नभेम्बर मासावनो जुदि गसाइगाव समस्तिया मोनाबा दा आं जाखिनि नोंथांमोननो समस्तिनि नामफोरखौ बुंहरबाय दा बिथांमोना डिसेम्बर मासाव मोननो हागोन दा बेखौ फिक्सडै बुंहरनो हानाय जाला आरो नोंथांमोना बालायलांबाय नेनानै आं बेखौथ' मिथिखागौ जेनेबा सरकाराबोथ' बेखौ होबाय थादों बिथांमोना जा डेट होदों जा बिथांमोना मासाव सोगोन होनना बुंदों दा बेखौ बिथांमोना गावसोरनो मानियाबा एबा गावसोरनो जुदि बेबायदि थांनो हायाखैबा दा आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थाबाबोल'थ' जेबो जाला जेनेबा आंल' नोंथांमोननिसिम बुंहरबाय थाबालाथ' जेबो जाला मानो होनोबा बिथांमोना गावसोरनि बेहाय थिखानाय बायदि समाव बिथांमोना फैसा सोनो होननायखौनो जुदि सोआबा आरो जों मा खालामनो हानो एबा जों बुंबाबोथ' जेबो लाब जाया बे आरो मोनसे बाथ्राया
दा बिनिफ्राय माखासेनिखौबो आं खोन्थाहरनोसै नोंथांमोननिसिम माखासेयाबो सोंहरलायगोन जेरै नोंथांमोना नायनो हागोन जानुवारि मासाव नैबे बाक्सा उदालगुरि बिनिफ्राय सिडली चिरां समस्ति बावखुंग्रि दतमा समस्ति बे जानुवारि मासावसो मोननांगौमोन आरो नैबे फैबाय थानाय जानुवारि मासाव मोनगोन बिनिफ्राय क'क्राझारनियाबो जानुवारि मासाव भटबझारनाबो जानुवारि मासाव बिनिफ्राय इस्ट गवालपारा समस्तियाबो नैबे जानुवारि मासाव बेबायदि नोंथांमोना मोनगोन आरो दा जेखियानो जाया मानो जानुवारि माससिमहालागैथ' मोनजोबखागोन अब्लाबो जोंनि नैबे BTCनिया एसे लेट जाबाय आरो होननानै बेखौ बुंनो नांगोन जोंनिया एसे सिगांसो मोननांगौमोन BTCआव जेब्लाबो गासिबो उनावल' मोनोबा बोरै जानांगौ जाखो बेबो आरो बाथ्राया अरुणाचलनि फैसाखौबो दाबो मोनाखै अरुणाचल 3.0निखौ बेबो दुखुनांथाव बाथ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौबो मोनाखै बेबो दुखुनांथाव बाथ्रा आरो दा मा होनबावनो दा खामानियानो जोबाखैबा बोरै नोंथांमोनालाय फैसाखौ मोननो बेबो मोनसे बाथ्रा आरो दा गोख्रैनो खामानिफोरखौ फोजोबलायोबा आं एसे मोजां मोनगोन अरुणाचल 3.0नि खामानिखौबो गोख्रैनो बिथांमोना फोजोबलायोबा रायजो राजानि एसे मदद जायो बे आरो आंनि बुंनाय बाथ्राया फोजोबबा मोजां जागोन नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनियाबो दायो बायदिसिना मिटिं जाबाय थानायखौ आं नुनो मोननाय जादों दै माने मिटिं जाबाय थायो दा बेखौथ' बुंनो हाला नैबे 10,000 फैसानिनो आरो दा बे 10,000 फैसानिनो मा भेरिफाइ जाबाय थादों दा बेखौ जेबो बुंनो हाथ'ला दा जेखियानो जाया मानो जेसेबांखिनि भेरिफाइयानो जा मायानो जा अब्लाबो माने 10,000 फैसाखौ थाबैनो मोनलायोबा मोजां जागोन बायदिखौ आं मोनबाय आरो नोंथांमोनाबो गोबाङानो नेनो बालायलांबाय गोबावबो सम जाथारबाय नालाय थांनाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोजेनदों अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय एसेबां गोबाव जाखो आरो आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो बुंहरखादोंमोन जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आसामनि एसेम्बलि इलेक्सनसिम बिथाङा फैसाखौ सोखागोन होननानै आं नोंथांमोननिसिम प्रिडिक्सन होखादोंमोन नंखागौनाय गासैबो समस्थियावनो इलेक्सननि मिटिंबो जाबाय फैसाबो जोबना हरबाय बेनो आरो बिथांनिया ओरैबायदि टेकनिक बाहायखायो बियो दा बेबायदि आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना नेनो नांसिगोन दासिमबो कालार एबा डेट ओंखारना फैयाखै माब्ला नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा दै आं RTI होनाय जादों आं RTI होनानै बेखौबो सोंहरदों आरो जोंनि नैबे BTCनिया अरुणाचल 3.0नि खामानिया दायो माबायदि स्टेटासाव दङ एप्लाइफ्रा जोबगोन ना जोबाखै बिनिफ्राय माब्ला फैसाखौ मोनगोन बादि आं बेखौ RTI खालामनाय जादों राइट टु इनफरमेसन बिनिफ्राय बे माबाया सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा बिनियाबो जोंनिया नैबे खामानिया जोबगोन ना जोबाखै जोंनि BTCनि समस्तिफोरनिया बेखौबो सोंहरदों आरो माब्ला जोंनि नैबे BTCनि समस्तिफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोगोन आं बेखौबो RTI खालामनाय जादों दा बिनि रिप्लाइखौ आं मोननो हाथ'नाय जायाखै सप्तासेया जाबाय दा मोनोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन अब्लानो जोङो फुल पिक्सारखौ मिथिनो हागोन BTCआव अरुणाचलनि खामानिया जोबगोन ना जोबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय BTCआव खामानिया जोबगोन ना जोबाखै बेखौ नोंथांमोना RTI रिप्लाइ मोनबानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरनाय जागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों